बे औवानि माबायाव थाना नायजायो एथ' गिदिर फुटबल ट्रफि बियो दानि बेफोरखौ गासिबो सिफायजोबनांगौ सिफायजोबनाय दानाय थालाव खालामबा जानाय नङालै मुंख्लंफोरनि नामाव जिथु मार्चार्स ट्रफि बेनि जोबथा बादायलायनायाव दिनै बेवहाय आलासि महरै बाहागो लाफैनाय जोंनि बड' इन्टेलेक्चुवेल काउन्सिलनि EM लोगो नोंथांमोन आरोबाव LCA लोगो नोंथांमोन आरोबाव सिगांनि मन्थ्रि आब' कमलारानी ब्रह्म बिथां आरोबाव KDSCनि गासै आफादगिरिनि हेफाजाबजों लोब्बा लाखिनानै गासै सालायगिरि नोंथांमोन आरोबाव एसे सिगाङाव खेला जागायनायनि सिगां मोसानानै दिन्थिलांनाय गासै हारिमु आफादनि मोसाखावरि नोंथांमोन आरोबाव फुटबलखौ मोजां मोननानै नायनो फैनाय गासै फुटबल मोजां मोनग्रा रायजोफोर गिबियावनो आङो नोंथांमोन गासैनिबो आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननाय अननाय आरो सिबिनायखौ बयनोबो बावहरग्रोबाय थारैनो आङो दिनै गोसोआव जोबोद गोजोननाय फैदों जागायजेननायनिफ्राय दिनैसिम माने 25 बोसोर जानानै थांबाय बे मुंख्लं जिथु फुटबल मार्चार्स ट्रफि बेखौ सालायबोनाया KDSCनि बिथां सालायगिरिफोरा आं बिथांमोनखौबो धन्यबाद होयो जिहेतु बिथांमोना दिनैसिम 25 बोसोर सालायनानै बे मुंख्लं ट्रफिखौ माने दैदेनबोदों बा लाखिबोदों आरोबाव आङो भबिष्यतावबो बे KDSCनि जायफोर सालायगिरि बिबानगिरि बिथांमोनहा बे जिथु मुंख्लं मार्चार्स ट्रफि बेखौ सालायलांबाय थाबावनो हागोन मोजाङै मोजां बेखौ आं आसा खालामो दा आङो नंगौ थारैनो बे फुटबल फिल्डआव बे KDSC फिल्डआव फैयैया गोबाव बोसोर जाबायमोन आरो आङो दिनैसिम बे अबस्थायाव दं होननानै आं सानाखैमोन माब्लाबाबो जिहेतु बेवहाय एकमात्र क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मोनसे फुटबल प्लेग्राउन्ड बे प्लेग्राउन्डखौ जोंहा मोजां खालामनाय एबा जोथोन लानाया जोंनि बयनिबो हाबाफारि खिन्थु जोङो सम आरो खाबु होनो हायाखै समय मथे बेखौ फोसाबनाय एबा लाखिनायनि थाखाय दा आङो बेखौ फैग्रोमोना हाबनानै आङो बे BTC जन्म जानाया बेसेबांबा गोबाव जाबाय BTC गैयामोनब्ला आलादा खोथामोन खिन्थु दिनै आङो जेब्ला BTCआव पावाराव फैफिननाय लोगो लोगो दिनै बे 3 मास जाबाय थारैनो बे मुंख्लं ट्रफिखौ बेयावनो हाबफैनाय जिथु सुबिदा बेखौ होबाय बिथां KDSCनि सालायगिरि बिथांमोना आरो आं हाबफैनानै जिखिनि परिबेस नुदों जोङो दिनै जेरैबायदि जौगाखांबोदों एबा जों जेरैबायदि स्टेटासाव जोंनि फुटबल प्लेग्राउन्डफ्रा बा बे KDSC फिल्डआ जानांगौ बे लेभेलसिम जोङो सफैहोनो हायाखै आङो गावखौनो थारमाने जोङो दा बे स्टेजाव गैला आं बुंनो नागिरनाया बेखौनो बुंनांगोन जोङो दा बे स्टेजाव थानायनि सम गैला जोङो जौगाबाय गासै फारसेनिफ्राय जोंनि जौगाखांनायखौ जों देखायनांगोन इनफ्रास्ट्राक्चारजोंनो जा बा फरायनायजोंनो जा बा जेखि जाया बा कालचारेलि जेखि जाया जोंनि जौगानाया बहुद गोजौआव फैगासिनो दङ आरो आं जेखौ बुंनो नागिरदों बेनो जाहैबाय जोंनि बे प्लेग्राउन्डआ बे स्टेजाव थाजाला आङो बुंबाय बेखौ बिराद मोजां आदर खालामनानै मोनसे मोजां स्टेडियाम बानायनांगौ फुटबल स्टेडियाम आरो बे दानि बेफोरखौ गासिबो सिफायजोबनांगौ सिफायजोबनाय गोरान बानायफिनजोबथारनांगौ 100 थान 200 थान फैसा गिदिरथार नङा ओरैनो बुङाखै आङो फैसा गिदिरथार नङा मोजां जानांगौ बेफोरखौ गासिबो सिफायफिनजोबनानै गोदान एकदम सारिगिदिं जोङो बे लेभेलनि मानसि नंलालै जोङो बे स्टेजाव थाजाला दा जोङो जौगाबाय आं बुंगोन
गासैयावबो जों जौगागासिनो दं जौगानायखौ जों देखायनांगोन ओरैनो जानाय नङा एकदम बानायथारगोन बेखौ बेवहाय हाबनो मोनाबो माबासो नुखादों बेथ' जाखाथारसो नुखादों बे जाया बे जों थानायाव दा बे जाया गासिबो सिफायजोबना गोदान बानायगोन मोजांनो 2 बोसोराव कमप्लिट खालाम एसे मोजां मानसिफ्रा मावनांगौ आरो आं मा सानदों मिथिबाय दाथ' दिनै 25 बोसोर बे लेभेलाव ट्रफिखौ सालायबोदों बेथ' बेबो थांनानै थागोन बेनि उनाव आरो मोनसे नेसनेल लेभेलाव जोङो बेखौ दैखांलांनि माबा माबि सन्ट्रि माबा माबि बिराद ट्रफि थायोना गिदिर गिदिर दिल्ली बहाबा जाद्लाबायोना बेबायदि ट्रफि खालामनांगौ बेलाय सालायनायनि सायावसो फैसाया होबानो जायो नङा होमबा दा नङा दैखांलांगोनब्रा गोजौआव नैबे लेभेलावबो थागोन आं मोननै स्टेप बास मोनसे एकदम बै माबा ट्रफि जालाबायाबा मानसिफ्रा टिभियाव नायोना मा ट्रफि होनो बड'लेण्ड ट्रफि माबा सन्टस ट्रफि बेनिफ्राय जौसिन खालामबावनांगौ हायोबा जों दङ मावग्राफोरखौ जोंल' माव खालामगोन जोङो मिथिबाय खिन्थु जानाय थालाव खालामबा जानाय नङालै जोंथ' होगोन मोजां जानांगौ दे एकदम जों थाजाला बे लेभेलनि मानसि नङा जोंबो जौगाबायब्रा नङा होमबा बे औवानि माबायाव थानानै नायजायो एथ' गिदिर फुटबल ट्रफि गेस दानि समाव जों बे औवानि गेलारियाव थानानै नायजाबावो जोंबो जौगाबायब्रा मालै बे आरो बेनो फैसासो लाबावदों नङा फैसा लायाखै दाला मानोना बे औवानि गेलारि थाना खेला नायजाबावो जों दा बे समनि मानसि नङालै बानायथारनांगौ ओइ बे हारसाफोरनोबो खोन्थादो आंथ' बर' बुंबाय हारसानो खोन्थादो जों मा बानायनो लांदों हारसानि रायज्लायनानै दे एकदम खोथा होबाय आं मजबुत बानायगोन थेंक इउ धन्यबाद